बेलायाव बायदिसिना एन्टि ससियेल एक्टिभिटी बे जानायखौसो नोजोर होदों। जौ फाननाय, बेदर जानाय, बायदिसिना लामायाव सेंग्रा सिख्ला बेरायनाय हरनि गेजेराव बेखौ नुनानैसो बादा होदोंमोन। दा दिनैहाय जौ फाननायखौ बन्द खालामनायनि, जौ लोंनायखौ दिनै होबथानायनि, बेदर सावनाय जानायखौ दिनै बुंनायनि, बायदिसिना एन्टि ससियेल एक्टिभिटियाव इनभल्भ जानायनि बुंनायनि थाखायनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ माखासे सुबुंफ्रा अफिस एटाक खालामनो फैदों आरो बियो बर' माहारिनि थाखाय जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। दुलाराय बर' फरायसा आफादा खुनु थासारिजों, खुनु गोहोजों कमप्रमाइज जानायनि बाथ्रा गैया। बेनि सायाव फोसाबनायनि थाखाय मा एक्सन लानांगौ, मा बेबस्था लानांगौ दुलाराय बर' फरायसा आफादखौ लाबाय थादों। थांनाय मोनानि 12:30 बाजियाव बे ओनसोलनि माखासे दुथां लाइमोनफोर, जाय लाइमोनफ्रा निसाजों, जानाय लोंनायजों गफबो, बिथांमोना फुजा जानायनि नामाव फैनानै बे अफिसखौ एटाक खालामदों आरो बे अफिसाव थानाय सानै सेंग्राफोरखौ बिथांमोना पानिशमेन्टबो होलांदों, बुनानै गालांदों। दा बियो आयेनखौ बिथांमोना लादों। बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैहाय बिजनि दखर आरो चिरां जिल्लाया प्रसासनखौ जों खावलायदों, जाय बिथांमोना बा जाय कालप्रिटफ्रा बेबायदि एक्सनखौ खालामदों थांनाय हराव, बिसोरनि सायाव आयेनगत बादै गोख्रोङै साजा मोननांगौ आरो बेबस्था लानांगौ। बेखौ जों अलरेडि डिमान्ड होबाय। आरो बेजों लोगोसे जिहेतु बे कान्द'आ फुजाजों मोनसे सोमोन्दो दं, खारन बाहाय 2 तारिखनिफ्राय महलय फुजा जाबाय थादों आरो महलय फुजाखौ खुंफुंनाय जेनाखि खुंफुं आफाद दं, बिथांमोना मोजाङै बेबस्था खालामनानै मोजां सिन्थाधाराजों मेलाखौ फाथिनायमोनब्ला निस्सय बिदि जानाय नङामोन। दुलाराय बर' फरायसा आफादा बे फुजा मेलायाव बायदिसिना एन्टि ससियेल एक्टिभिटी बे जानायखौसो नोजोर होदों। जौ फाननाय, बेदर जानाय, बायदिसिना लामायाव सेंग्रा सिख्ला बेरायनाय हरनि गेजेराव बेखौ नुनानैसो बादा होदोंमोन। दा दिनैहाय जौ फाननायखौ बन्द खालामनायनि, जौ लोंनायखौ दिनै होबथानायनि, बेदर सावनाय जानायखौ दिनै बुंनायनि, बायदिसिना एन्टि ससियेल एक्टिभिटियाव इनभल्भ जानायनि बुंनायनि थाखायनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ माखासे सुबुंफ्रा अफिस एटाक खालामनो फैदों आरो बियो बर' माहारिनि थाखाय जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। दुलाराय बर' फरायसा आफादा खुनु थासारिजों, खुनु गोहोजों कमप्रमाइज जानायनि बाथ्रा गैया। बेनि सायाव फोसाबनायनि थाखाय मा एक्सन लानांगौ, मा बेबस्था लानांगौ दुलाराय बर'